बे खाथियाव थाफाग्रा गैयाबा जानानै लोंनानैबो माथोलाब बोरैबा गोसो जादों आं सनाफोरनि फिसालाया दा नुबाथाय जारला जाथारगोन गोजांगानायनि एसे हारसिंनो आसन खुलुमबाय सनाफोर आं जोबान लुबैथिनाव नोंथांखौ फिन खेबसे बरायबाय सोरबा माजियाव भगबाननि महर लानानै सनाफोर दाम गैयिनिफ्राय दहाय मोनसे भिडिअआवथ' आं मोनजायैखौ देखायबाय मोनिखौ देखायबाय दा मोननायखौ देखायनोसै सनाफोर नायलांबाय थादों ब्लगखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो जोबजासिम नायलांबानो जाबाय बेनिफ्राय जोबजासिम नायनानै मोजां मोननायखौबो डिसलाइक मोननानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मानसिखौ साबसक्राइब खालामना गालांदो बेलाइकनखौबो दाबायनानै गालांदो ओमफ्राय कमेन्ट खालामहरथारबानो जाबाय ओमफ्य मोजां मोनदोंबा लाइकबो खालामलांबानो जाबाय स' ओमफ्राय नों मानो खिथु खिथु साइकेल सालायनो गोलोमफ्रुबाय ओरै नायथिंबाय ओरैबो मोना ओरै नायथिंबाय ओजों बिफाया आंखौसो खर' गरम आरो आं दाबसे जायगायाव थांनो नागिरनायावसो लाइन लाफाबावबाय नै दा अयथासारि फोरों हाथारला आङो सानै मानसिया ओमफ्राय बैथिं दंहैयो बिसोरखौ खबर होबावलासै आङो हारसिंसो थाबखा मानसि आं सिख्ला बायदि हायला फायला बेरायनो मोनलायदों आरोना आंबो लाग्रा दंथ'यो नालाय बिथाङा थांबानो आंबो सेससो जागोन थांनो लुबैगासिनो दङनो थांनानै बा फैफिनगोन ना फैफिना गोसोफ्राबा मा मोनहैयो गावसो मिन्थिसिगौ आरोना स' दा बिथां लाथ'ग्रा थानानै एसे सिख्ला बायदि बेरायथ'नोसै आङो दसेल' हारसिंबाथाय ओमफ्राय आं मेसिन बायदि दसेनो जाखायो आंना फुजि एक्ट्रिसनि न'खौ नुनोसैयानोबा मोनबाय बेदरा एबारना थाव गोथांबो लांफानोसै एसे ओरैनोथ' फुजि एक्ट्रिसनि न' खाथां खुथां जि दागासिनो मालाय फुजिनियाव जाजोब्बाय नै हाबनानै भिडिअ लाहैबाबो जेबो बुंनाय नङादां ओमफ्राय फाग्ला लासिसो मालाय न'आव हाबनानै भिडिअ लाहैजायो नामा सेरावनो थांथां थुंथां दानाय खोनाबाबो गांसेबो लानानै गानफैनो हाया आंहा बिबार ब्रेन्ड माबा माबिबाबो खोनायोल' थांलाय फैलाय थांथां थुंथां दाबाय थायो खुन्थिबोसो दङथाय न'आवनो आलदायावबोथ' दंखायोना बिसिना अयबिङाहाय ओमफ्राय न'आवबो दं आरोना सेरजों थांबानो दानाय खोनाखायो नेगासिनो आरो आंखौ लामायावहाय लांफैयाखै नालाय आङो न'आव हाबैग्रोनोसै जाग्रा लाबोदों खारखावथारबाय ओमफ्राय नोंना मा आखल सिखादो मा सिखादो स्ट्रं गोजाखा आंना फिसाफ्रा गौजिन फिसाफ्रा नों मोजाङै बख'नांगोन नायदो सनाफोर नै साइकेलखौ बिदिसो खाबथानानै दोननांगौ सिखावनि थाखाय नङा जोंना फिसाजोआ ओरै बोख्लायबाय थायो नालाय एबारना खाखाबाय नालाय आं गोरैला आरो ओमफ्राय बिदाया बेखौ ओरै नारनानैहाय ओरै ग्रोब बख'बानो हाबाय आरो नै ओरैहाय ओरै बख'ग्रा दंखायो बिमाफ्रा बिदि देसि जगार खालामाबालाय माथोबाव फुजि मोनायावहाय खाथां खुथां जि दाबनाय नुनानै जि नायहैगौ गरम मोनलायदों आङो सनाफोर ओमफ्य लासिंसिं थांफेराबो ना बोरै थांनो जायो बेनिफ्राय मा होनो लोगो मोनबालाय मानसिया मोजां रायलायो आं खननै खनथामसो जाबाय खाथियाव लोगो मोननायाहाय र' फिसाजो बिस्कुट जानो दावराव जादों माथो नामा आया बिस्कुट बिसिखानाय दंमोनथ' पतन्जलि लोगो मोनबाथाय बिदिनो फिसाजोखौ दुसुथा होनबाय थायो आरोना ओमफ्राय जोंनाबो महा दुस्थ'सो जेबो नङा दानिनिफ्राय एसे उन्दैसिन आरोना फिसाजोआहाय मा सना आमोन्दो दे जारलाथार गथ'फोरजोंलाय मा ब्लग्स बानायनो बेनिफ्राय आरो आं मा लाबोदों बेखौ खामना लागोनसै आरो सनाफोर नायलांबाय थाबानो जाबायहाय दाखालिबो पार्कआव लोगो मोनबाथाय फिसाजोखौ बिराद दुस्ट' बियो होननानै बुंबाय थादों आरोना ओमफ्राय फार्स्ट लोगो मोननाय माबाफोरथ' मिन्थिबावो दुस्ट' नामा जोंफोरनानो दुस्थ'आनो लाजाखाया गथ'फोरखौलाय आरो माथो होनबावनो स' मानसिया बिदि स्रां रायलायो आरोना आं गाज्रि मोनाखै मालाय बादिबा रायलायनाय नङाबो जानो हागौमोन ओमफ्राय रायलायो आरोना आरामनो ओमफ्राय आंहासो खाथियाव थांलायनानै सेल्फि लानो रोङासै आरोना लाजिनाया बारा नालाय लाजिगुसुथार नालाय आंबो मालाबा लोगो मोनबा लानोसै दागा मागानो दाख्लै लानाय जायासै नालाय एबार लानोसै मोनाबिलिनि मेन खामानिया जालायबाय आंना हिन्दी दहाय फुङाव मेथ्समोन दा हिन्दी ना मा होनो नोंथां दे कन्टिनिउ बेनिफ्राय आंहा दिनै नायदो दहाय सानसुआव गांहाबनानै उखैहाबनानै थानाया सनाफोर मोनजायैया सदा लानानै फैथारबाय नालाय संथारनोसैबो आङो थाबथां थिबथां 6टा जानोसै संखाथारनोसै बांसिन मोनाबाथाय आरो गथ'आ दिगदार खालामोना स' नायलांबाय थादो आं सासाजों एसे देखायलांनोसै बेखौलाय बयबो रोखायो संनाय खावनायखौलाय नङा होमबा आरो संनोबानो सोरबा मालाय इउटुबाव सार्च खालामबानो संनाय खावनायनि ओंखारखायो स' आंनिखौबो जाय नायदों सोलोंनानै लाबानो जाबाय रोङाबा आरो रोंगौबाथ' अके नायदोल' इन्ट्रेस्ट लानानैहाय साराया दुंबायानो आंना होखावनोसै आङो आंना जेखि ओंख्रि सङा बांद्राय घरा मस्ला पाति होनानै सङा बेयावबो जेबो होआ आं जास्ट सामब्राम गुफुरजों हाइजेंल' देगोन ओमफ्राय दाउ दिसि संबाबो बिदिनो दाउ ब्रा संबा बिदिनो अमा बेदर संबाथ' सामब्राम गुफुरल' बाखि आरोखि ओमफ्राय बे संख्रि बानलु हालदै मस्ला बेनो आरो दाबो बिदिनो संगोन सिम्पोल बेखौनो माथो गोथाव मोनो जोबाबो सिखारलाया सनाफोर सिम्पोल जानायानो मोजां ओरैनो बेदरानो हेभिखा आरो बिनि सायाव गरम मस्ला बायदि गरम मस्लायालाय आंना बुख्रासो खालामजोबो आं बायलानो दाना सामब्राम सेरनानै लाग्रोबाय एखमबा बेदरखौ हरग्रोनानै सामब्रामखौ दसे उनाव हरो एवग्रोनानै ओमफ्राय दिनै एकदम नर्माल प्रसेस आरोना नैबे माबाखौ एसे गारनानै लानोसै सामब्राम गुफुर हाइजें देनायखौहाय
दसेनो दाउखौबो लागाहरनोसै बेदरखौबो हरनानै संख्रिबो हरनानै लाखाबाय एसे एवग्रोनोसै आयु सारायाबो गिदिंबाय एसे हमथानांगौ 5 मिनिटजों एसे एरथ'बाय दै रानसान्दै ना मा होनो सनाफोर बेनिफ्राय ओरै ओंखामबो जाननानै लाखाबाय नै दहायनि दालि ओंख्रिबो दङ फुदुंनांगौल' सिन्था गैया रं होनानै यामि नुहांबाय सनाफोर बेनिफ्राय नैबे बानलु गोरानखौबो होनानै लानोसै बेदरबाथाय गोसाबाबो जायो जोङो ओरैनोबा गोसा जानो हाया गोदाव सोरावखा जोंना बे खायदाया एरगोरनि र' आलुखौबो हरनानै लाखाबाय एसे खोबहाबनोसै ओमफ्राय आं टमेट'खौ गारलाना हरनोसैलाय टमेट'खौबो हरनानै लाबाय दा एसे खोमफ्राम जाबाथाय दै लागायना हरनोसै एफाजोंनो ओमफ्राय डिउटिया ओरैबो अबेखौ र' ओमफ्राय सानै मानसिया बेयाव दसे बारा गोबाव गेलेया ओरैबा ओरैसो जाबायानो दै होनानै होनोसै खौसे आख्लायनाय मोननांगौनि खोथा दङना ओंखामाबो सिटि मारिबायानो मारिबावनांगौ जाबाय दैया इसेबांल' मोनबाय बैथिं फिसाजोनो ओंखाम दौगौमानि मोनबायानो आरोना सनाफोरनै गेजेरावनो एसे एरगोन आङो मादिनुखो बरिया नुबायना मोनबायनालाय आरो माथोबाव एसे ट्राइ खालामखानांगोन ना मादि जादों मादि मादों थिक थाक खा जंग्रे बानलु गोबाबो सिखारनाय नङा मामि सय दिननि उनाव 6 दिन बिरामिस एसे लागोन आं दिनै एसे दङ सिरि सिरि एसे फोरोंहैग्रोनोसै बांद्राय टाइम जाथ'वाखै दा लाबा लानानै उन्दुनो ओंखारबा बोरैबा गोसो जादों आं सनाफोरनै फिसालाया दा नुबाथाय जारला जाथारगोन गोजांखानायनि एसे हारसिंनो आसन बे खाथियाव थाफाग्रा गैयाबा जानानै लोंनानैबो माथो लाब जेबो लाब गैया सेराव लोगो गैयाबा इन्ट्रेस्ट जाया बेदर फिसाबाबो अब्लाबो इगनर मावनानै थानो हाया ना जानाय लोंनायखौहाय नांगौ जायो मानसिनो जि गोबाव जाबाय माइब्रानि बोरैबा जालायबाय नै दिनैसो एसे लाफिनबाय आङो गगा मोनोहाय दाबादियाव सानसे गैया दा फिसाजोआ फैबाथाय गैला दा फिसालाया खोनाबाथाय एकदम दावराव जाखाथारगोन होथारा आंबो ओरैनो एसे लाखोमादोंसो गोसो जादों बोरायखौ गोसोखांदों आङो मालाय मानसिफ्रा ब्रेकआप जानायनि माबा जानायनि पार्टिनि बावगारनो थाखाय लोङो आहालाय माहा गोसोखांनानैसो लोङो माथो गोसोखांबाय थानांगौ जानला माला मालाय जाबथाय रुथिबाय थानायखौ ओंखायनो एसे लादां दिनै एसे दंबावो माइब्रानि आदा जेबो गैया आं लानोबो हाया आलदाखौ माइब्राबाल' गोदै नालाय बेखौ एसे हायो आरो बेदरजों ओमफ्राय गोसोखांनायखाय एसे लाबाय आरो लाबाय नालाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरो माथो ओरैनोथ' मिरामिसबा मिरामिसखौ शेयार खालामो नालाय हा दिनै माजों जादों माजों लोंदों बेखौबो एसे शेयार खालामबाय गोबावजों खनसे बेसेथो गथ'नि फरायनाय फिसाजोनि खेंख्ले मेंख्ले सैज्य हाबाय थानो फिसालाखौ फोरोंबाय फिसाजोखौ ओंखाम जाहोखांबाय माथो बिमायाबो एसे फ्रि जानांगोन ना मोथो मोथो जाला माला जायो नामा जाला माला थाजाबाय थायो नामा र' आंहाबो बोराय फैबाथाय बोराय बुरै जोंहाबो ग्रें ग्रें होथारसै एसे फाग्लाया भिडिअ'आव फैनो नागिरा भिडिअ लाबाबो बै खावसेथिं थाखोमानानै आंहासो हारसिं देखायबाय थानांगोन आंखौनो आं अब्लाबो सुथि फैनो नालाय 24 घन्टा आंजों थागोन ना एसे देखायगोन आरो अब्लाबो सोनाफोर लाबोगोन आङो सिन्था खालामनो नाङा गोबावजों खनसे जानायखाय बयलारखौबो जि गोथाव मोनो दिनैहाय
हारसिं नालाय बोरैथ' गबथब लोंबाय थानो जाबाय थानो स' नोंथांमोनजों रायज्लायलायना जाबाय आरो आङो शेयार खालामबाय आरो ना गोसोनि साननायफोरखौ ओमफ्राय आंहा दा बाराबा रम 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 मोननानै गाबनोसो ओंखारबावगोनसो गाबोसो आंना जारलासो बोरैया जि मिनिनानै होयो आंखौ फेनायखौ आरो ना दालाय माइब्राया बोरैबा मोथो मोथो मोना मिनिनानै होयो ओमफ्राय बिफाया मारै जौ फेनाय बेलाय होननानै गाबोसो नालाय फिसा गोनां बारा गोबावबो लोंजाया दङ दा फैबाथाय गैलासो माइब्रा राबाय एसे रम रम मोनो साननांहाय लोगोफोर जौ फाग्लि होननानै बिदि नङा ज'-ज'थ' आंखौ मोननाय नंखाया हारसिंनो नै जि गोबावजों बै आगोलाव मालाबा भिडिअ हगारनायानोमोन ओमफ्राय नै दिनैसो गैला जाजोबनोसै आं सोरनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आं खुगा ब्रास खालामनानै फिसा फरायनायाव एसे थाहैफिनसै आङो ओमफ्राय ओंखाम जानानै दुमफ्ला नोंथांमोननि भिडिअ नायनोसैलाय आंनिखौबो नायदोलाय सोरनाफोर गैला नै बथलाव एसे दंबावो मालाबा लानांगौ अमा बेदरजों सोरनाफोर थेंक इउ स' माच बेखिनिखौ रायलायनायनि थाखाय गाज्रि मोननो नामा फांफुं भिडिअ होननानैहाय जेखौ जादोंमोन बेखौ देखायबाय एक्सट्रालाय आरो माथो देखायनो रोंबावनो जाम्बि जाम्बिसो आंलाय बेनोसै आरो सोरनाफोर थेंक इउ स' माच